नों खिथानबो रोंथारा आरो जेनेबा पाम गैयिखो मालायासो नुलायलायनानै बुंलायलायनाय मिनिनानै फैनोसैसो फैसा होदो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय गाइस जोङो दायो मेला नायनो थांनो नागिरदों गंगा मेला जोंनि खाथियावनो जादों नालाय बेयावनो मेला नायनो थांनो नागिरदों जों सानैदो अखासो एसे हाहां हाहां जादों बाट हानाङा Today बिदिब्ला जोंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो नायलाय सान मोद्दारा मोनफैबाय जोङो चा साना नायलाय सान मोद्दारा मेला नायो आरो ओमफ्राय बिराद गिदिर मेलालै जोंनि खाथियाव बिराद गिदिर नामा मा नाम ओइलाय इथिं गंगा मेला मेला नायनो लेंहरग्राया हरै इथिंबो होनो मेलाय नायनो ओइ दिनैसो आं फार्स्ट टाइम मेलाखौ सानाव नायफेरदों आं इसा सानाव नायफेरदों नङालै जेनेबा सानावहा Terus sana, nih sana nih, mal san muda naik nih pada ada nasi ke? Ini pasti kayak nasi kan ada. Pada. Irat gazan muda leh. nih san ke nih san ke nih berapa mungkin lo naik berapa? Tinja san muda lah. Guys, जेरावहाय मेला जादोंना बेयो जोंनि खाथि आरोना बेखायनो आङो लोगोआबो लेंहरबाय नालाय बिराद गोबाव जाबायमोन जों मिट खालामैया दाख्लै काबिरनि हाबायाव जोंनि लोगोनि हाबायाव मिट खालामनायानो बेखायनो बेबो होनबाय जोंनि खाथियाव माबा मा होनो गंगा फुजा जादों बेनि मेला जादों फाय जमा थांनो होननानै माने जोङो उन्दैयावहा बिराद थाङोमोन ना मेलाफोरावहा Nah, yang daya dini ya first time biko gili nih kan. Sikang gili di mon बहुत गोबाव जाबाय दायो gili खाराखै. Juaru. नै दायो आं नैबे खेलाखौ गेलेनो नागिरदों एसे रिं बायदि दे बेबायदिया बेखौ जे सोनांगौ नङाना बै माने नाम्बार थायोना बेखायनो आङो पुरा प्रे खालामना लाबाय आरोना ओइ जटे साट Kuduna rasi, dhunu rasi, bayi biar dah punya entertainment world agaknya. Nuntara kayak gitu kok. Bini kesepre kam nala bayi nih kayak mana sih? Masa pokoknya bikin ya usun, nana hayap lah, masa bener. Coba hasilnya nggak mana 50-50 nabi sang bani gili deh melihat nggak stress iman easy sana misalnya baju tuh kontai na gula biar birat raising tarik kena ya ini proses tang sih ya mau interest membedi pun jadi bah kapal tuh malah bataya nunggu apa sampai mudi kapal menjalankan biji tuh nunggu na dari kapal apa tadi gak bentuk menjalankan hak na behop kenalan ane manusia tangan tananggo
एबारै पुरा सिलाय गावनायखौ दे पुरा निशाना गावनायखौ बेयावहा बेलुन कालारखौ पुरा रखै गावगोन आरोना बेलुन कालारखौ पुरा निशान बनायनानै नायबाय था गाइस आंनि निशाना माबायसा डेन्जारसो आङो नायलांबाय था नोंथांमोना आंनि डेन्जार सिलाय गावनायखौ Ôi, mua sang hộm đây. Ra đi. Bye bye. Ay, đừng gác cái ôm kia, đừng có. Nè. Để. Đừng có đi để train đâu có khẩn này đến mà thôi. Train, undi ở gác cái mình á. Nani? Kipsik belum nalalai short Prabhu. देखो दीवार में आ गए हम बरेली से झुमका तुम्हारे लिए चलो झुमका लगा दो हमारे लिए ओमफ्राय नै आगैमोनाबो एग्जाम दंमोन नै एग्जाम जोबखांनानै बिसोरबो मेला नायनो फैदोंमोन खोमा आंबोथ' नायहैबाय ज' लोगो मोनलायबाय लोगो मोननानै आरो रायलायबाय माबाय मोजां मोनबाय फट' लाबाय आरो ना
जोङो थायै मोनालाय लांसिगोन आरोना मोनाबायानो अलमोस्ट मोनाखाबायानो माने जोङो 4टासोआव फैदोंमोन आरो 4टा 5टासोआवहा ओमफ्राय थानानै 7टासो जाखाबाय ओमफ्राय दायो नै टिकेट लालायबाय बबेनि टिकेट लादों नोंथांमोना गेस खालामलाय नै टिकेटआवहाय लिरनाय दंखायो आरोना बहा गाखोगोन डेन्जारावसो गाखोनो नागिरबाय दायो जोङो नानियाबो गिखाया आंबो गिखाया माने गियोबो एसे गिबाबो माने मस्ति नाङो आरोना इयाव गाखोहैनोसै नै Please. Everything. Nani, mwjang deh. Repeat deh, anggi zero chana. Oh my god. Oh, Nadia. Wow, what a beautiful. Nani, ma paisa bunda Nani. Oh my goodness. Ayo dose siri थारिया एसे बोरैबा मोनदोंमोन आरोना बे टाइमावहा नानियाथ' दल'ल' थालायदो ओमफ्राय उनाव बारा मानसि गैयामोन आरोना मेलाया जोंनि खाथियावनो जादोंमोन नालाय बारा गिदिर मेला नङा फिसासोमोन बेनि थाखायनो बिराद इन्ट्रेस्ट खालामनो हाबाय आरो मस्तिनो गिदो नामा गिदा मानो गिदो गिदा tamam guys tamam ऐसे गरम लोला ढीला हो जा oh lepe jangan susah ya 산바 फुजा मेनेजमेन्टआव थाग्राया दवाखै पुरा लाल टिका लाखादों मालाय गंगा फुजानि नै ओमफ्राय आंनि फेभरेट बेनो जाहैबाय मिठापान जायो बिराद गोबाव जाबायमोन गाइस बेखायनो मिठापान नुनानै आं थानायासै जानो लुगैबाय आरो दा बेनि थाखायनो जों जानो नागिरबाय दानि दांदो पुरा दै माबा कालारिं बुस्थुफोर मा होयो गोथाव जागोन खोमा बनारसनिथ' मिठापानथ' नंला खोमा बेलेगनि होमबाबो गोथाव जागोन जाना नायनोसै र' बोरैबा लाखायोलै खुगायानो थोलायलायाखै जि गिदिरथारमोन ना जाख'नोनो हायाखै नानिया मालाय जायाखैनो बेग सिङाव सोना लादों मानसिफोरनि सिगाङाव मालाय मोजां देखायसोदों मालाय गय जाया होननानै दालि ओरैनोसो होनदों गाइस जों थांनोसै मिठापान जाखांबाय मा जाखांबाय स्कुटिया जों पार्किंआव दोन्दोंमोन ना लायगासिनो होननानै दांदो नोंनि आखाया मासे गुसु जादों मोनायाव गारि सालायना गिनो ओंखारदों सानदों थांसै आरो